फैसा गैया आरो गथ' सानैखौबो आं नायनो माने राहा गैया आरो जानानै दं बेनि थाखायनो आं रायजो राजाफोरा बेफोरबायदि आं बुंहरो आरो खावलायहरो जाहाथे जुदि आंखौ रायजो राजाया हाजासे सहाय खालाम आरो आंखौ नाहरो दिनै आं हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ खालामनायनि जाहोनानो जाबाय माने मोनसे रिक्वेस्ट बा हेल्पनि सायावसो आं हेल्प बिनायनि सायावसो भिडिअ लाबोदों आरोना दिनैनि भिडिअआ जेबो रिल्स बा ब्लग बिदिनि जानाय नङा गिबियाव आङो माने सिगाङावहाय आङो बेफोरबायदिनि सायाव भिडिअ खालामफेराखै दिनै फार्स्ट टाइम खालामदों माने मा होनना बुंगोन बिदि हेल्प बा रिक्वेस्ट बिनायनि सायाव आरोना रिक्वेस्ट खालामनायनि सायाव दिनै मा होनना बुंगोन मोनसे न'खर माने आनैमोननि थिननायाव आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोननिफ्राय बयनिफ्रायबो जि एसे हायो हेल्प मोनगोन होननानै नोंथांमोनहा जा एसे हायो हेल्प खालामबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अब्लानो बुजिगोन आरो भिडिअखौ नायनायजों लोगोसे अननानै शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो नुनानै जि एसे हायो हेल्प खालामथों माने बे भिडिअखौ खालामनायनि जाहोनानो जाहैबाय आं मामा जायो आरो सोमोन्दोआवहाय ओंखाय माने जोंनि न' खाथिनि आं मामा जायो सिगां उन्दैनिफ्रायनो आं बे मामाखौ नुनाय आरोना माने सिगां बेस्राहाय गामिया जेंज्रेंफारा ओमफ्राय जेंज्रेंफारानिफ्राय बेस्रा गुवाहाटियावहाय थाहैदोंमोन आरोना खामानि मावदों आरो ओजोंहायनो बिस्रा हा बायनानै न' लुनानै थाहैदोंमोन ओमफ्राय सा ससेयाव मा जाखो दा मामाया लोमजानानै होबाय लोमजानाय माने टिउमार ना मा बिदि जादोंमोन आरोना बेस्रा मा होनो मामाया 1 इयारानो जाबाय दा बेरामाव गोग्लैनानै थानाया सिगांथ' बुहुत मोजांमोन न'खराबो बिराद मोजांमोन दा मामाया ओमफ्राय मेगन थाइनैबो नुला आरोना अपारेसन जानायनि उनाव बेनि थाखायनो दिनै मामानि अपारेसन जानानै मेगन नुयिनि थाखायनो बेस्रा न'खरा एसे उसुबिदायाव गोलैनानै दङ आरोना गथ' सानै दङ उन्दै उन्दै ओमफ्रायहाय न'खर सालायनो रावबो गैया आरोना दा मामायानो न'खर सालायगिरिमोन नालाय ओमफ्राय नोंथांमोनहा बेस्रानि आनैया मा बुंदों नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जा हायो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय जाहाथे गोबां सुबुंफोरा नुनानै जि एसे हायो हेल्प होनाय बायदि हेल्प मोननाय बायदि आरो बे मामाखौ नायनायाव एसे मा होनो हेल्प जागोन होननानै आसा खालामो आरोना स' नोंथांमोनहा नायबानो जाबाय बेस्रा मा बुंखो खुलुमबाय रायजो राजाफोर आं भिडिअ लानाय माने मोनसे बेमारनि बिखयसो होननो नागिरदों आरो आं बेमारनि बिखय माने जाहाथे धरिल' माने ट्रिटमेन्ट खालामखांबाबो खालामनाया मोजां जायाखै मोजां जायिनि थाखाय आरो जाहाथे आरो खालामनो आरो बा सोरबा जुदि बेफोरबायदि राहा रैखा होयोबाथाय आं बारायलांबावनो हानाय बायदि आं बेफोरखौनो नागिरदों आरो आंखौ रायजो राजाया नाहर मानि थाखाय होनबा आं ट्रिटमेन्ट खालामा नङा खालामबाय माने माबायाव 2022 आङो आंनि हौवाखौ जेएमसि मेडिकेलाव भर्ति खालामदों जेएमसि मेडिकेलाव भर्ति खालामनानै डिसेम्बरनि 15 तारिखआव भर्ति खालामदों डिसेम्बरनि 15 तारिखआव भर्ति खालामनानै जानुवारिनि 6 तारिखआव अपारेसन खालामदों जानुवारिनि 6 तारिखआव अपारेसन खालामखांनायनि उनाव मा जाखो जितिया अपारेसन खालामखांनायनि उनाव माने मानसिया माने धरिल' मेगना नुयि जायाखैमोन मेगना बोरैहाय दा नुयि जाखो जितियानो अपारेसन खालामबाय तिया माने मेगना थाइनैबो माने अपारेसननि उनावनो माने नुवाखैसै आरो माने ओमफ्राय मेगना नुयिनि थाखाय जाहाथे बेमारनि थाखाय अपारेसन खालामबाय बेमारनि थाखाय अपारेसन खालामखांनायनि उनाव मेगनानो थाइनैबो दा धरिल' माने रं ट्रिटमेन्टसो जाखो ना माखो खुनु हमनो हायासै हमनो हायैनि गेजेराव बिदिनो मेडिकेलनिफ्राय जोंखौ जानुवारिनि 6 तारिखआव अपारेसन खालामखांनायनि उनाव जोंखौ रिसार्च होबाय जानुवारिनि
16 तारिखआव जोंखौ रिसार्च खालामबाय जानुवारिनि 16 तारिखआव रिसार्च खालामखांनायनि उनाव मा जाखो माने बेमारिया माने दिनै एसे गाबोन एसे मोजां जानांगौ मोजां जाया मानो होनबा दिनै बारानि सायाव बारा बेमाराबो माने अपारेसन खालामखांनायनि उनाव मेगनाथ' थाइनैबो माने नुखाया जाखाबाय मेगन थाइनै नुयैनि गेजेराव माने दिनै एसे गाबोन एसे बेमारा माने मोजां जाना फैनांगौ बा भितरनि गाराया रानबोनांगौ इदि जायाखै भितरनि गारायाबो रानबोआ मेगन थाइनैयाथ' नुखाया नुयैनि गेजेराव आखुआ माने खनसे चेकआपआव लांबावनायाव आं आरो चेकआपआव लांबावबाय लांखांनायनि उनाव आरो माने मा होनखो जेनसिनि माने मेडिकेलाव चेकआपआव लांखांनायनि उनाव आरो होनहरबावबाय माने आरो सेकेन्ड अपारेसन नांबावगौ होनना बुंबाय ओमफ्राय सेकेन्ड अपारेसन नांगौ होननायाव मानसियानो माने गुथाय माने सिरियास जेतिया अपारेसन खालामबाय होनबाना मेगन थाइनैयाबो नुखायाखै मेगन थाइनै नुखायैनि उनाव आथिं आखाइ माने एक साइड माने आगसिखिजाय माने फुरा पेरालाइज थाबायनोबो हाया आरो उन्दुबाबो इखिजाय मोदोम सानाय इखिजाय आथिं सानाय इखिजाय आरो गाराय गुरायाबो रानबोआ बेफोरबायदि माने धेर समस्या जादों समस्या जानायनि उनाव चेकआपआव लांखांनायनि उनावबो लांखांनानै ओमफ्राय लाबोनानै माने चेकआपखौ माने जेतिया चेकआपआव लांखांनायनि उनाव होनहरखाबाय माने कि आरो माने अपारेसन नांबावगौ होनना बुंबाय माने बुस्थुआ थाबोनायखाय डिफेक्ट खालामदों अपारेसन नांगौ होनना बुंबाय दाथ' उपाय गैया दा माने आं होनबाय आंनि निजिनि फिसाजोआ माने क्लास 5आव ना क्लास 5आव माने परिखा जानो गोनांमोन आरो बोसोरिखा परिखा जानो गोनांमोन बोसोरिखा परिखा जानो गोनांनि थाखाय आङो माने होनबाय डक्टरखौ आं दायो एडमिट खालामथ'नो हाया जेतिया माने नानिनि परिखाया जोबो माने फिसाजोनि परिखाया जोबो परिखा जोबखांनायनि उनाव आं एडमिट खालामगोन माने सेकेन्ड अपारेसनखौ आरो फार्स्ट अपारेसन खालामखांनायनि उनाव सेकेन्ड अपारेसनखौ ओमफ्राय बिदि होननानै आङो लाना फैबाय लाना फैखांनायनि उनाव माने सेम आरो माने मोजाङानो जाया आरो ओरैहाय माने बुस्थुआ बारा दिनै खर' सादों गाबोन आथिं आखाइ सादों ओरैहाय माने आथिं आखाइ बख्रब बख्रा जाबाय आथिं आखाइ बख्रब बख्रा जानायनि उनाव आरो माने कि आङो माबायाव लांफिननांगौ जाहैबाय आरो माने अपारेसननि थाखाय एडमिट खालामनो लांफिननांगौ जाहैबाय मे मासाव लाना थांबावबाय मेनि आं 18 तारिखआव लांदों 18 तारिखआव लांखांनायनि उनाव मे मासाव लांनाय लोगो लोगोथ' जिबनावबो माबाया जाया माने मा होनो अपारेसना जाया 1.5 माह 1 माह ओरैहाय माने भर्ति खालामनानै डक्टरा मोजाङै सिकित्सा खालामना नाया डक्टरा मोजाङै सिकित्सा खालामना नाया बिदिनो लांबावबाय सेकेन्ड अपारेसनखौबो लांबाय लांखांनायनि उनाव मे मासनि आङो 18 तारिखआव लांबाय लांखांनायनि उनाव माने मे मास फुरा थाहोनानै आंखौ जुननि 6 तारिखआव आखु अपारेसन खालामबावबाय अपारेसन खालामखांनायनि उनाव आं सानदोंमोन मा मेगना माने फैगोन आरो जिथु बुस्थुआ बेमाराव जि नांना दं इ गाराया जुदि डिफेक्ट खालामदोंबा अपारेसननि उनाव मेगना फैगोन होननानै साननानै आरो सेकेन्डखौबो खालामबाय सेकेन्डखौ खालामखांनायनि उनाव एके सेम माने जितियाहै सेकेन्डआवबो अपारेसन खालामदों सेकेन्ड अपारेसन खालामनायावबो एके मानो होनबा मेगना माने फार्स्टनियावनो नुखायाखै सेकेन्डनियावबो दाबो माने सेम बिदिनो आरो माने नावमानबो माने मेगनानो नुवा दा बेनि थाखायनो आरो माने रायजो राजाखौ आङो आखाइ खबजबना खुलुमहरदों मानो होनबा जाय हायो बिनि गेजेराव थाइसे थाइनै सोरबा जुदि अनसुंथाइ हरोबा बेखौनो आं नागिरदों जाहाथे आंनि हौवाखौ आं मोजाङाव लाबोनो हायो बा बबेयावबा आङो गेदेर डाक्टारनाव लांनानै सिकित्सानि थाखाय आं जाहाथे नाजानानै मानसिखौ मोजां खालामना लाबोनो हायो दिनै आंहा उन्दै गथ' सानै दङ उन्दै गथ' सानैनि थाखाय खामायग्रायानो दायो बेफोरबायदि जाना दं खामायग्राया बेफोरबायदि जानायनि थाखाय आंहा बुहुत माने दुरबलाव गोलैनानै दङ जाहाथे सोरबा जुदि बेफोरबायदि हरोबा आं माने नागिरदों आरो आंखौ नाहर आरो आंनि बेफोरबायदि जानानै थायोबा आं जाहोनोबो आंहा खामायग्रा गैया नालाय थाखा फैसा गैया आरो गथ' सानैखौबो आं नायनो माने राहा गैया आरो जानानै दं बेनि थाखायनो रायजो राजाफोरा आंखौ अननानै आं बुंहरो आरो खावलायहरो जाहाथे जुदि आंखौ रायजो राजाया हाजासिम सहाय खालाम आरो आंखौ नाहरो दिनै आंहा गथ' उन्दै दङ गथ' उन्दैखौ फिसाजोखौ आं स्कुलाव फथायनो हायाखै थाखा फैसानि प्रब्लेमनि थाखाय आङो नागारनो हायाखै आरो थिनहरनो हायाखै बेनि थाखायनो बोसोरसे स्कुलनि थाखायबो जनानै थाबाय गथ'आ बेनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायहरो अराय सम नाहरनानै आंखौ जाहाथे এই बिफदनिफ्राय बासायहरो आरो सोरबा आरो मोजां मानसि जुदि लोगो मोननानै बबेयावबा जुदि गोजान डक्टरनाव जुदि लांनानै
फाहामनोल' हायो आं बेखौनो नागिरदों रायजो राजाखौ आं खावलायहरदों बेखौनो आं नागिरदों बेखौनो जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सारा जुदि आंनि हौवाखौ सापर्ट होयोबा आरो आंनि गथ' गथायखौ सापर्ट होनायनि थाखाय बेखौनो आं खावलायहरो बेखौनो आं बुंदों गोजोन्थों। एसेनोसै लोगोफोर माने माबोरैहाय मा जाखो नोंथांमोनहाथ' निस्सय खोनाखाबायानो स' बेखायनो नोंथांमोननिफ्राय बयनिफ्रायबो एसेब्लाबो हेल्प मोनगोन साननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। नोंथांमोनहा जा एसे हायो हेल्प होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि एसे एला हेल्पजोंनो बे मामाखौ फाहामनो हानाय बायदि आरो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों।